Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय स बिदिब्ला जायफोरा टेट थामहिनबा टिचार एलिजिबिलिटि टेस्टखौ उथ्रिसार जानो हायाखै बिथांमोननि थाखाय दङ गोदान सरकारनि गोजोनथाव खौरां। जायफोरा टेटखौ उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोननि थाखायथ' साख्रिनि थाखाय जिंगा सिनांगौ गैला, नाथाय जायफोरा टेट उथ्रिसार जानो हायाखै अब्ला बिथांमोननि थाखाय जानानै दंमोन जोबोर जिंगा सिनांगौ बाथ्रा। नाथाय बेबायदियैनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मिशन 1 लाख थामहिनबा हिमन्त सरकारनि आसामाव 1 लाख सुबुंनो साख्रि होनो थांनाय फारिलाइयाव दङ टेट उथ्रिसार जानो हायै सुबुंफोरनि थाखाय गोजोननि रादाब। बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन जे टेट उथ्रिसार नङै बिथांमोनखौ मा पस्ट होनाय जागोन एबा मा पस्टनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া গতিশীল বিভাগ কৰাৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম আৰু ইতিমধ্যে শিক্ষা বিভাগত খালী হৈ থকা যিসমূহ পদ আছে শিক্ষকৰ উপৰি তৃতীয় আৰু চতুৰ্থ শ্ৰেণীৰ কৰ্মচাৰী এই পদসমূহ পূৰণ কৰাৰ কাৰণে অসম চৰকাৰৰ যি অভিলাষ 1 লাখ নিযুক্তি সেই আঁচনিৰ ভিতৰতে এই শিক্ষক আৰু তৃতীয় আৰু চতুৰ্থ শ্ৰেণীৰ কৰ্মচাৰীসকলৰ খালী পদ পূৰণ কৰাৰ बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।